देग्लायनि आसाम फुटबल एसोसिएशनाव जोंनि बिटिआरनिफ्राय साथाम जोङो मोननो हादों। दा बे साथामनि गेजेराव जोंहा इएम दावबायसा बर' बिथां दङ आरो डक्टर सांग्रां ब्रह्म दङ। दा बिथांमोन साथामनोबो आं कंग्रेचुलेसन होदों आरो मिजिंथिदों जे आसामनि फुटबल एसोसिएशनाव जोंनि जि खामानि मावनाय बियो मैखोम जागोन। मानोना जों बयबो मिथिगौ सा सानजा भारताव ट्राइबेल माहारिनि गासैबो सुबुंफ्रानो फुटबल गेलेयो आरो फुटबलखौ जोबोद मोजाङै गोसो गोरबोजोंनो गेलेबोदों गोदो गोदायनिफ्रायनो आरो बियो मेजर मोनसे स्पर्ट्स जोंनि। दा बे हिसाबै गासैबो हिल स्टेटफ्रावबो फुटबल गेलेयो आरो जोंनियावबो बड'लेण्डआव फुटबल गेलेबोदों आगोलनिफ्रायनो। दा जिखिनि स्पेस जों मोननांगौमोन आगोलनि समफ्राव जों मोनाखैमोन। नाथाय गोलाव सम जोंहा हेमेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा आसाम फुटबल एसोसिएशननि बायदिसिना बिबानाव थाबोनानै जोंनि लाइमोनफोरखौ मदद खालामबोबाय थादोंमोन। ओंखायनो नेसनेल टिमाव जोंनि मोनो, गासैबो टिमाव जोंनिफ्राय फुटबलाव मोनो आरो देग्लाय जोंहा साथाम मोननानै जोंनि फुटबलाव जि स्पेस बियो आरो बांबावबाय। बड'लेण्डआव थांनाय बोसोराव जोङो ISPL जोङो खुंदों। बिनि उनाव सन्तोष ट्रफिनि मोनसे इभेन्ट जोङो खुंदों बेवहाय आरो बेजों लोगोसे देग्लाय बोसोराव जोङो दुरन काप खुंनो थांगासिनो दङ आरो ISPLखौबो मोजाङै खुंगोन। थांनाय बोसोराव एबसुआ आन्डार 13खौ खुंदोंमोन आरो देग्लाय बोसोराव जोङो आन्डार 13, आन्डार 14खौ जोंहा फसंथानफोरजों जों सावरायनानै बोरैहाय स्कुलफोरजों टाइप खालामनानै खालामनो हायो बिनि थाखाय मोनसे प्रसेस जों आखायाव लादों। आरो स्पर्ट्स पलिसि जोङो ड्राफ्ट खालामगासिनो दङ, बड'लेण्ड स्पर्ट्स पलिसि बियो थाबैनो जागोन आरो अब्ला जोङो गुबुन गुबुन जिफोर जोंहा इभेन्ट्स दङ जेरैबायदि बक्सिं, हकि, आर्चारि, जुडु, गुबुन गुबुन इभेन्टफोरखौबो जोङो समान समान लांफानो हागोन होननानै आङो मिजिं खालामदों। मानोना स्पर्ट्सनि गेजेरजोंनो जोंनि गोबां लाइमोनफ्रा साख्रि बाख्रि माखासे सुबिदाफोरखौ मोननो हादों। दा बेनिखायनो जोङो स्पर्ट्सखौ जोबोद गोसो होदों आरो आङो मिजिंथिदों जे आसामावल' नङा सारा भारतआवनो जोङो स्पर्ट्सआव मोनसे मोजां मुं लाबोनो हागोन एबा जायगा आवग्रिनो हागोन आङो बेखौ मिजिंथिदों। दा बेनिखायनो जोंहा बे साथामबो जोंनि सरकारनि फारसेनिफ्राय सायख'जानाय साथामनोबो आं कंग्रेचुलेसन होदों आरो बिथांमोनखौ फैबाय थानाय समाव जोबोद गोख्रोङै हाबा मावनानै जोंनि फुटबलखौ जाहाथे जों आरो जौगाहोबावनो हायो बिनि थाखाय जौगानांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावदोंमोन। आरो बै समाव नुदों जे 2006 मायथाइयाव सारा आसाम नाङैनो 60 फार्स्ट डिभिजन मोनदोंमोन आरो पार्सेन्टेजआ 70 हाउसाव दङमोन। नाथाय लासै लासैनो गोबां खामानि मावनायनि उनाव नुनो मोनदों जे सोलोंथाइया जौगाबोदों। थांनाय बोसोराव एबा बिनि सिगांनि बोसोरफ्राव जोङो जोबोद नायनानै नुदों जे रिजाल्टआ बारा मोजां नङा आरो चिराङा लवेस्ट सेकेन्ड बा थार्ड बेवहायनो थाबाय थायोमोन। दा देग्लाय बोसोराव चिराङा टप खालामदों आरो बाक्साया 10नि उन सिगां थाबाय थायोमोन, देग्लाय 4आव फैदों, 4th पजिशनाव फैदों। दा बियो जोंनि थाखाय जोबोद मोनसे मोजां मेसेज आरो बिनि थाखाय आङो बर'नि गासैबो माहारि आफादखौ साबायखर बावो, जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद गासैखौबो आरो आङो गार्जेनफोरखौबो साबायखर बावो, फोरोंगिरि बिथांमोनखौबो साबायखर बावो। लोगोसे अफिसियेल्सफ्रा थांनाय बोसोरसेयाव जोबोद खस्थ' खालामदों, जोंनि डाइरेक्टर ब्रह्म बिथांजों लोगोसे गासैबो अफिसियेल्सफ्रा बिथांमोनखौबो साबायखर बावो। नाथाय मोनसे बाथ्राखौ आङो रोखा बुंनो सानो जे सोलोंथाइ जौगानांगौबा थासारिया मोजां जानांगोन। जोङो जौ जुवा बायदिसिना गाज्रि थासारिखौ बन्द' खालामनांगोन। जाय साफा सानै सुबुङा दाबो जुवा होनो सानो, बायदिसिना थासारि गाज्रि खालामनो सानो, बेखौ समाजा कन्ट्रल खालामनांगोन आरो जों सरकारनिफ्रायथ' बेवहाय खुनु कमप्रमाइस गैया। दाबो जायगा जायगा बेबायदि थासारिखौ खोनायो, बेखौ जाहाथे बयबो कन्ट्रल खालामो जोंनि इयुन जोलै दानायनि सार्थआव। गुबुन मोनसेया जाबाय नाजायोबा हायो, नाजायैनि जेबो खोथा गैया। जोङो थांनाय बोसोरनैयाव जोबोद नाजादों, स्कुल एडाप्शन प्रग्राम लादों, अफिसारफोरखौ ट्रेनिं होदों, फोरोंगिरिफोरनि ट्रेनिं जोङो जागायदों, डिसिफोरखौ जोङो खामानियाव बाहायदों सोलोंथाइ जौगाहोनायाव। दा गासैखौबो जेला आखायाव लायो लासैनो रिजाल्टआ इम्प्रुभ जायो। क'क्राझार आरो उदालगुरिया एसे सिङाव थादों, आंहा फोथायनाय दङ फैगौ बोसोराव क'क्राझार आरो उदालगुरियाबो मोजां रिजाल्ट खालामनो हागोन आरो जोङो जोंनि बिटिआरनि जिखिनि जिल्लाफोर दङ बे गासैबो 10नि गोजौआव थानांगौ अरायसम, बिनि थाखाय जोंनि सरकारा खामानि मावगोन।
जोङो फाउन्डेसन लेभेल बा सेकेन्डारि लेभेलावल' नङा, जों हायार इडुकेसन, टेक्निकेल इडुकेसन आरो जोंनि जायफोर टेलेन्टेड स्टुडेन्टफोर बिसोरखौ UPSC, APSC, मेडिकेल, इन्जिनियारिं गुबुन गुबुन कम्पिटिटिभ एग्जाम SSC स्टाफ सिलेक्सन कमिसननि थाखाय देग्लाय जोङो इसोरनो माने एवारनेस प्रग्राम खालामदोंमोन। जेसेबां जिखिनि गभर्नमेन्ट जब, नन गभर्नमेन्ट जब जेराव एंगेज जानो हायो बिनि थाखाय जोंनि सरकारनिफ्राय जोङो एवारनेसखौ होलांबाय थागोन। आरो जिखिनि प्रि रिक्रुटमेन्ट जोंहा ट्रेनिं सेन्टार जों थांनाय बोसोराव खालामदोंमोन बोसोरसे सिगाङाव, दा बेवहाय गोबाङानो जोंहा पुलिसाव मोननो हादों। दा देग्लाय बोसोरनिफ्राय जोंहा जेसेबांखिनि एक्स आर्मि बा एक्स सार्भिसमेन दङ डिफेन्सनि, बिथांमोनखौ मोनफ्रोमबो जिल्लायाव कमिटि दानानै जोङो माखासे इनफ्रास्ट्राक्चार बानायनानै डिफेन्स रिक्रुटमेन्टनि ट्रेनिं होनो थाखाय सावरायबाय थादों। दासिम मोननै जिल्ला, मुसलपुर जिल्ला आरो तामुलपुर जिल्लाया क्लियार जाबाय। बाखि जिल्लाफ्रावबो बिथांमोना कमिटि दङ, बिसोरजों रायज्लायनानै जोङो प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं सेन्टारखौबो एक्टिभलि खालामलांबाय थागोन। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स। बे आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, एसिस्टेन्ट नार्सिं, फार्स्ट एड, पेशेन्ट केयार, डायालाइसिस टेक्निशियान, OT टेक्निशियान, फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। बेजों लोगोसेयैनो ICU टेक्निशियान आरो रेडियोल'जि टेक्निशियान कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला।